खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बरपेटायाव गिलु बालु बुथारनाय जाथाय सोमजिदों। सासे सुबुङा गावनि बिसि आरो फिसाजोखौ रुवाजों बुथारदों। बुथारजानाय बिसिखौ बनिता दास आरो 12 थाखोआव फरायनाय फिसाजोखौ हिया दास होनना मिथिनो मोन्दों आरो बुथारग्रा दायनिगिरिखौ ऋषभ दास होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया बरपेटा जिल्लानि गान्धीनगर ओनसोलाव मोनाबिलि समाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला नखराव नांज्लायनाय जानायाव बे गिलु बालु जाथाया सोमजियो। बे जाथायनि उनाव बरपेटा पुलिसा दायनिगिरि ऋषभ दासखौ खायो। मख'नो गोनांदि दायनिगिरि ऋषभ दासआ बेनि सिगां थांनाय 8 बोसोरसो सिगाङाव गावनि बिनानावनि आसिखौ दानस'नानै होदोंमोन। क'क्राझाराव बाइक जाब्रबथायजों सासे फरायसानि जिउ खहा। मखरापारायाव थांनाय हरनि समाव गिख्रंथाव जाब्रबथाय सोमजिदों। क'क्राझार सहराव सोलिबाय थानाय मेलानिफ्राय न'फारसे थांबाय थानाय समावनो मखरापारायाव मोगा-मोगि मोब्लिबनि खुन्थियाव सौग्रावनानै सासे फरायसानि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय फरायसाखौ क'क्राझार सरकारि फरायसालिमानि HS सेकेन्ड इयारनि फरायसा जयजित नाथ होननानै मिथिनो मोननाय जादों। NDP मुंख्लं नखर आफादनि खौरांगिरि मेल। बिटिआर गोजोन गोरोबथाया 3 बोसोर जालांबाय, नाथाय NDPफोरखौ लानानै गोजोन गोरोबथा खालामनाय बिटिआरआव दासिम NDP मुंख्लं नखरफोरा सरकारनिफ्राय रां अनसुंथाइखौ मोननो हायाखै होनना NDP मुंख्लं नखरफोरा सम सम खौरांगिरि मेलनि गेजेरजों अजद होनाय नुनो मोनबोदों। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमा सिंनि मुंख्लं जानाय NDPनि नखरनो सरकारनिफ्राय होनो गोनां अनसुंथाइखौ दासिम मोननो हायैनि टिपकायाव पर्बतजरा मुंख्लं आफादनि आफादगिरि अमिय बसुमतारीनि दैदेननायाव खौरांगिरि मेल खुङो। मोनथायखौ जोंनो होआब्ला प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीनि दरखं मोखाङाव थांनानै होस्रिखावनो बाध्यता जागोन होनना अमिय बसुमतारी बिथाङा बुंथियो। फिन गुबुन रायजोआव सासे बर' लाइमोननि अबथिरा जिउ गोमादों। दिल्ली फारसे खामानि नागिरनानै ओंखारलांनाय सासे बर' लाइमोननि गोथै देहा बोखांनो मोननाय जादों। थांनाय 8 अक्ट'बर खालि दिल्लीसिम ओंखारलांदोंमोन। चिरां जिल्ला बिजनी 3 नं हायनारि गामिनि समर बसुमतारी आरो बर' बाजार मावजिपारा गामिनि जायख्लं बर'आ। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला दिल्ली फारसे थांबाय थानाय समावनो ट्रेनाव ओंखामजों निसा गोनां बेसाद मोनजादोंमोन, जायनि थाखाय थांनाय थावनिखौ आन्दायना गुबुन थावनियावसो ओंखारहैदोंमोन। निसा बेसाद मोनजानायनि जाहोनाव हुस गैयै जानानै जाब्रबथायाव गोग्लैदोंमोन समर बसुमतारी आरो जायख्लं बर'आ। जाब्रबथाय जानाय सानैखौबो गोदान दिल्लीनि आनसारी नोगोराव थानाय सापटायं देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव थिसनजानाय जायख्लं बर'नि गोथै देहाखौ मैया फुंनि समाव देहा फाहामसालिनि केम्पासनिफ्राय बोखांनो मोन्दों। गुबुन फारसेथिं समर बसुमतारी मुंनि लाइमोना मेगन नुयै आरो आखाइ बायजानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।